आं मा बुंबावनो दा सोरबाया बुंलायगोन गाज्रि गाज्रि एकदम रायथारदों सावथुन मुलुगखौ होननानै आङो राया जोङो नङा आंखौनो बुंबाय आङो नोंसोरनि सावथुन मुलुगनिखौ दै उन्दै समनिफ्राय आं बुंनि गोबाङानो आंबो नङा गोबाङानो बर' सावथुन नायनो थाखाय नायनो मोनथ्राबाबो बे भिडिअ हलनि बेराफोरजों नायखुमायोमोन जोङो खथ' बुजालाबायोमोन होसोजालाबायोमोन आयौ बिमा बिफानाव फैसा गैया दाना फिसाला साथाम फैसाया 20 थाखाल' लायो थाइबानिफ्राय हमबाय आं थाइबा साब्रै दाना सानैसो दंबावो फिसालाया दा मा खालामगोन बिफाया सासे बिमाया सासे बायो गथ' गोरलैसो इयो ना लुन्दां हिनजावसा हौवासाबाबो बानानै गथ' उन्दैसो होननानै बानानै सोनानै फिल्म नायग्रामोन गोदो दा बेफोरखौ गोसोखांबा नोंसोर मिन्थिगोन सोरबा नुदोंबा दै दा बेफोरबायदि दाउ फानलायनानै बर' फिल्म दाउ फानगोन सोरबा नै माबा एकदम मा होनो बेफोरखौ जेनेबा न'आव थानाय गय फाथै बेफोरखौ फाननानै फिल्म नायनो थाङो दासिम आंथ' बेसेनिफ्राय नायनो मोनदों हमना ला थाइसेनिफ्राय नायनो मोनदों आं दै बर' सावथुनखौ जेनेबा आंबोथ' उन्दैमोन आरो गेदेरनिफ्रायबो थाइसे खोब थाइबानिफ्राय आरो थाइथाम थाइब्रै थाइबानिफ्राय फैयै दासिम बेसे 100नि बारबाय सावथुन मुलुग मेम्बारफोर गासैखौबो आं फोरमायदों नोंथांमोना खोनासं थाइबानिफ्राय फैयै दिनैसिम 100 बारबाय नोंसिनि सावथुना आरो नोंसोरो बुंगोन जों बेसेबां फैसा खरस खालामना भिडिअ बानायो आरे जोङो पाब्लिकआ जों बर' समाजा नोंसोरखौ बै लन्डन गवा बै एकदम फरेनाव थांनानै दिल्ली मुम्बाइआव थांनानै बे खान्दा ड्रेस गाननानै भिडिअ बानायहैनो थिनाखै नोंसोर जुदि बेफोरबायदि खान्दा खुन्दा गवानि थाइलेण्डनि चाइनानि जापाननि बायदि देखायनो लुबैदोंबा बैयावनो देखायखा ओजोंनो सुटिंला ओजोंनो देखायखा बे बर' समाजाव फैनानै जोंहा दख'ना गाननाय गामसा गाननाय दंखायो दा नोंसोरो बिदि सुटिं खालामना फैनानै बै बर' समाजनियाव बर' गामि दिन्थिनानै मा फैसा खामायनो सानदों बिजनेस गाज्रि मोनगोन नोंसोर दिनै बुंबा आंखौ बिजनेससो नोंसिना बिजनेसा आं होनबाय दा जुदि बिजनेस हारिमु सिबिनाय ओरैसो थांगोन बिजनेसासो गाहायाव थांगोन फाला सुबाबो ओरैजाय गोजौआवनो थागोन दलद थागोन हारिमु सिबिनाया दा बिदिसो खायफा दै बयबोथ' नङा माने बैसोर बायदिखौ बुंदां जायफोर माने हारिनि मान सनमानखौ दोना न'खरै नायो भिडिअखौ न'खरनि नायनाय भिडिअ बानाया आरो बै सर्ट मुभि बानायग्राफोरा आयो मानसि अर्थ गैयै सर्ट मुभि बानायग्रा जाखो जाहैबाय बैसोरनियाव मा रायजो राजाफ्रालाय जेबो बादा होथ्रा नामा सोरबा बेफोरबायदि नायथावै भिडिअ बानायो बेयावलाय मा आफादफोर गैया नामा आयो नोंसिनि भिडिअखौ न'खराव नायबा लाइन थांना होबा हामगौसो सानो मानो होनबा बन्द खालामबा हाला नालाय लाइन थांनाबा सोर थांगोन ना दा बेफोरबायदिसो आं गोबांखौनो बुंबाय बाथ्राखौ दै गाज्रि मोननो नाङा आं जा बुंदों नोंथांमोना साननानै नाय गोबां न'खरैनो नायो बर' सावथुनखौ दिनै जों बर' सावथुनखौनो मानो बुंदों जों जोंनिखौनो बुंना लानांगोन गुबुन आउट काउन्ट्रिनिखौथ' जों बुंहैनो हाला जों निजेनिखौ बुंना लायाबा मा जानो सोरबाया बुङो गुबुन काउन्ट्रिनिखौ नुवाखै बेसेबां जौगाखो गुबुन काउन्ट्रिदो रुजुनानै जेबो लाब मोना जों जुदि हारिनि सेन्टिमेन्ट दंब्ला बेफोरखौ साननाय नङा जोंना गाननाय जोमनाय दानाय लुनाय दामनाय देनाय राव हारिमु आसार खान्थि नेमखान्थि गासैबो दंजोबो जों दोहोनि बर'आ दोहोनि बुंनांगोन हारिमुनि बेलायाव बुङोब्ला आं बारा बुंला गाज्रि मोना थारैनो जों बर' सावथुनखौ बानायब्ला बेफोरबायदि सावथुनावल' मोजां दिन्थिनानै मोगथाव बेफोरबायदि गाज्रि आखुब्ला जों बर' समाजा नोंसोरखौ बोजबना लानाय नङा आरो खायफा गामियावथ' नोंसोर बर' सावथुन जेनेखा डायलग होयो जेनेखा भिडिअ स्क्रिन बानायोना नायहैनाय नंला साबधान ओंखायनो सावथुनखौ बानायनोबा मोजां बानाय नङाबाथ' आरो इयुनाव नोंसोर जौगानायनि फारसे बाथ्रा बुङो खिन्थु गोदोगोनसो सावथुन मुलुग भिडिअफोरा मानो गोदोलांखो मानो होनबा मबाइल नुबाय भिडिअआव नायला आरो दा ओरैनो सलियो भिडिअ गिदिराव दामिक साख्रिआवलाफोरा बिराद दाम होनानै नायो बेबो स्टाइल देखायनासो नायबावगोन खायफा
खायफाखौसो बुंदां दा बेफोरबायदि आरो सानसे समाव बिसोरबो नाया जागोन नोंसोर जुदि एसेबां लाजिथाव मानि एकदम माबा मान सनमान गैयि सावथुनबा दा बेफोरबायदि आरो आच्छा मा बुंबावनो दिनै जों हारिमुखौ सिबिनो थांब्ला माबायदि बेफोरखौ बुंबाय दा ओरैनोथ' एसि रुमाव थानानै हारिमु सिबिदों होननानै सावथुन बानायनानै गामि गामि रानथिंनानै भिडिअ बानायनानै फैसा खांथिंबाल' जानाय नङा ओइ एसि रुमाव थानानै दिनै बेसे कालेक्सन जादों ओइ आंनि सावथुना आमुखायाव दिन्थिहैजागोन हैजायाखै ओइ आमुखा दुर्गा फुजायाव ओरैजाय दिन्थिदोंना बेसेबां कालेक्सन जाखो एसि रुमाव जिराय जिराय बेफोरबायदि बुंबाय थाबा जानाय नङा बर' समाजाव कत्त' हाजिरा खामला मावनानै सावथुनखौ नायदों नोंसोर एसे बुजि मान सनमानखौ एसे दोननो नाजा आच्छा आं बिराद गोबाव बुंबाय आं नेक्स्टआव बुंबावगोन आरो जोबथारनायाव बेखौनो बुङो नोंथांमोना फेक एकाउन्ट एबा फेक भिडिअ फेक इमेज एकदम बेफोरखौ भाइरेल खालामना मानोबा जोंहा मान सनमाननिबो खोथा थायो सोरनिबा पार्सनेल लाइफखौ जों जाना गोनां गैया नङा होमबा जुदि रियेलबा नंगौबा बुं बखि राय सोरखौबा बेनो आरो जोबथारनायाव बेखौबो बुंबावबाय BCAA आ बेफोरबायदि बस्थासे आलु गेसाव आलु थानायखौ गारखा ज्राब गारखा नङाबा नोंसोरबो सेवफाजोबगोन दै गुबुन हारिनि गुबुन कान्ट्रिनि खान्दा खुन्दा ड्रेस गाननानै डेभेलप जादों होननानै दासान आरो आं डाइरेक्ट बुंदों नोंथांमोना गाज्रि मोना दिनै एसेनोसै आरो मा बुंबावनो नङा होमबा दे दिनै एसेनोसै गोजोन्थों।